हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे गिदिर खौरां शेयार खालामफानो नागिरदों। बे जाबाय भारतनि जोबोर गिदिर लोगो थांजानिया हादोरनि किली पौलखौ सुथुरफोरा गाग्लोबदों होनदों आरो बिनिनो मोनसे सुंद' फोरमायथि नोंथांमोनहा खोनासंनो मोनगोन। दा नोंथांमोना थारैनो बिथांमोन सानैखौ ससियेल मिडियायाव नुबाय थादों जानांगौ, जायखौ स्क्रिनाव नोंथाङा नुगासिनो दं। मानोना बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो भारतनि बलिउडनि मेथाइफोरखौ गुस्थिनि फावजों खननानै ससियेल मिडियायाव हगारबोदों आरो भारतारिफोरनि गोबां मिलियन सुबुंफोरनि अनसायजानाय मोननो हादों आरो गाहायै बिथांमोनहा टिकटक आरो टुइटाराव आरो लोगोसे इन्स्टाग्रामाव फाव खालामबोदों। दा बिथांमोनहानो जादों तान्जानिया हादोरनि मासाइ हारिसानि सुबुं आरो बिथांनि मुङानो जादों किली पौल आरो साखाथियाव थानाया बिथांनिनो बिनानाव निमा पौल। दा लालेनथाब खौरां बिजोङाव 2022 मायथाइनि अदेबानि देग्लायनि दिनै 29 एप्रिल खालि फोरमायनाय बादिब्ला बिथां आरिमुगिरि किली पौलखौ सोरबा दुथांफोरा गाग्लोबदों होननानै बुंदों, जायखौ बिथां किली पौलआ गावनो ससियेल मिडियायाव गावनो फोरमायना लादों होनना बुंदों। दा बिथांमोननि फोरमायनाय बादिब्ला किली पौलखौ 7 सुबुङा गाग्लोबदों होनदों आरो बिथांनि आखाइ फारसेया देगारजों गाग्लोबजाना खुनि जादों आरो गाव खुनुरुखुमै बारग'ना रैखाथि मोननो हादों होनदों। दा बे फोरमायथिखौ होनानै बिथाङा गावनि खुनि जानाय सावगारिखौबो होफादों, जायखौ नोंथाङाबो नुगासिनो दङ। मख'जाथाव बाथ्रादि भारतारिनि गोसो बोनो हानाय बिथां गेदेमा थांनाय 26 जानुवारि खालि भारतनि माहारियारि मेथाइखौ गुस्थिनि फावजों खनदोंमोन आरो फाव खालामदोंमोन आरो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों बेनिनो उनाव फेब्रुवारि दानखालि मन की बात प्रग्रामाव साबायखरबो बावजादोंमोन। आरो बेजों लोगोसे जोङो मिथिनो गोनांबावदि दा बेनिफ्राय बांसिन एबा बेनिफ्राय देरसिन मिथिनो गोनाङा जाहैबाय बिथांखौ तान्जानिया हादोराव थानाय भारतनि राजथान्दै बिथाङा लोगो हमनानै बिथांनो जोबोद गिदिर मान बावनानैबो होनाय जादोंमोन, जायखौ नोंथाङा बेखौबो स्क्रिनाव नुगासिनो दङ। दा जोबनायाव बिथांनि देहानि थाखाय एबा बिथांनि देहाया थाबैनो जाहाथे गाहामाव फैयो, बिनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।